नोंथांमोना निउसफोराव ससियेल मिडियाफ्राव नुदों जानांगौ बांलादेशनि एक्स प्राइम मिनिस्टार नैबे बुरिया माने शेख हासिना बेखौ बांलादेशनि माने क्राइम्स ट्रिब्यूनल ब्रान्चआ फांसिनि साजा फोसावबाय आरोखि दा बेखौ फांसि होनाय जासिगोन बांलादेशनि एक्स प्राइम मिनिस्टार माने शेख हासिनाखौ दा आईसीटी माने इंटरनेशनल क्राइम ट्रिब्यूनल जेरैबायदि माने भारतआवबो सीआईडी सीबीआई निया बेबायदि थायो बांलादेशआबो बेबायदि मोनसे क्राइम ब्रांच ट्रिब्यूनल आईसीटी होननाय इंटरनेशनल क्राइम्स ट्रिब्यूनल बेयो माने दाखालै माने भार्डिक्ट जारि खालामबाय आरोखि जे बे एक्स प्राइम मिनिस्टार शेख हासिनाखौ फांसि होनाय जासिगोन आरो बे शेख हासिनाया भारतआव खारखोमानानै दङ आरोखि बांलादेशनिफ्राय दाना जोङो बे भिडिअनि गेजेराव सुंद' समनि गेजेराव आं नोंथांमोननो एबा नोंथांमोनजों आङो सावरायनो नाजागोन बे बांलादेशनि एक्स प्राइम मिनिस्टार शेख हासिनाखौ मानो फांसिनि साजा होनो थाखाय माने क्राइम ब्रांचआ राय होखो बेनि सोमोन्दै सावरायगोन नोंथांमोना मिथिगौ थांनाय बोसोराव माने 2024 नि जुलाइ आगस्तनि गेजेराव बांलादेशआव बिराद गिदिर मोनसे सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनाया स्टुडेन्टफोरनि सोमावसारनायमोन माने जेन जिफोरनि सोमावसारनायमोन बेयाव गोबां फरायसाफोरखौ लाफानानै गथ' मानसिफोराबो थैदोंमोन गोबां माखासेफोरा इनजिउर्ड जादोंमोन आरो गोबां माखासेफोरा हस्पिटेलाइज जादोंमोन आरो बेबायदिनो गोबां माबा माबि जादोंमोन आरो दा जोङो सावरायनि बेखौ बे इंटरनेशनल क्राइम्स ट्रिब्यूनला बे शेख हासिनाखौ मा दायाव फांसिनि साजा होनो थाखाय फोसावखो जोङो बेखौ सावरायगोन नाथाय गिबियावनो जों सावरायग्रोनि थांनाय बोसोराव एसेबां गिदिर सोमावसारनाया माबोरै बांलादेशआव जादोंमोन 2024 नि जुलाइ आगस्तआव बे माने मास मोनसे नंद्रायाबाबो मास मोनसेनि गेजेराव बिराद गिदिर सोमावसारनाय जादोंमोन बे माबोरै जादोंमोन बेयाव मा दाय खामानि मावनानै लाखो बे शेख हासिनाया बेनि सोमोन्दै सुंद' भिडिअनि गेजेराव सावरायना जागोन अके जोङो बेकग्राउन्डखौ नायनोसै बेकग्राउन्डआ जाबाय बे प्रटेस्टनि थांनाय बोसोराव जानाय बे बिराद गिदिर माने प्रटेस्टनि सोमावसारनायनि माने जाहोनफ्रा मा बेखौ जोङो सावरायनो बेकग्राउन्डफ्रा मा गिबियावनो जाबाय बेयो जब कोटाखौ लानानै जादोंमोन आरोखि रिजार्वेशन सिस्टेम बांलादेशनि रिजार्वेशन सिस्टेमखौ लानानै बे सोमावसारनाया जादोंमोन माने सरकारा मोनसे रिजार्वेशन कोटा फोसावदोंमोन माने जायफोरा बांलादेश हादोरनि फ्रीडम फाइटार्सफोरनि बंश बे बंशफोरा माने साख्रिनि 30% रिजार्भखौ मोननांगौ आरोखि माने फ्रीडम फाइटार्सनि बंशफोरा 30% रिजार्वेशन मोननांगौ 100टा साख्रि ओंखारोबा माने 30टा भेकेन्सि दानो बै बांलादेशखौ उदांस्रि खालामनो थाखाय नांनाय बै फ्रीडम फाइटार्सफोरनि बंश फिसौला फिसौजोफोरा 30% रिजार्वेशन मोननांगौ होननानै मोनसे बिल माने पास खालामदोंमोन आरो बे बिलखौ खिन्थु माने जाफुहांनाय फरायसाफ्रा माने एजुकेटेड यां स्टुडेन्ट्सफोरा बेखौ मोजां मोनाखैमोन गोजोननाय मोनाखैमोन डिससेटिसफाइड जादोंमोन आरो बिसोरो आन्दलन खालामनो लादोंमोन आरोखि आरो आन्दलना एसेबांबो बिदि गिदिर जायाखैमोन नाथाय जेब्ला माने स्टुडेन्टफ्रा आन्दलन खालामबाय बे आन्दलन खालामनायावनो डाइरेक्ट माने सरकारा 7 इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टखौ एकदम नायजिर गावथारदोंमोन आरो बे 7 नायजिर गावथारनाया माने सारा बांलादेश हादोराव दुलाराय बांलादेश हादोरावनो गोसारदोंमोन आरो ओरैबायदि रागा जोंनाय सोमजिहोदोंमोन बे जाथाया आरो बेयो बे सोमावसारनाया बिराद गिदिर महर लादोंमोन आरो बेनि जाहोनाव बांलादेश सरकारा बे सोमावसारनायखौ रासिननिफ्राय रासिन सोमावसारनायखौ दबथायनो थाखाय ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ टटेलि बन्द खालामदोंमोन फेसबुक इउटिउब टुइटार टिकटक माबा माबि जिमान दङ ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ माने बांलादेश गभर्नमेन्टआ टटेलि बन्द खालामजोबदोंमोन आरो मा खालामदोंमोन नैथिया मा पइन्टआ इम्पोजिशन अफ नेशन वाइड सुसाइड आरो बांद्राय जालांबाय थानायाव सरकारा कन्ट्रल खालामनो हायैयाव माने सुसाइड अर्डार जारि खालामदोंमोन आरोखि माने नुबानो गावखानाय लामायाव ज' नुयोबानो हरफोराव ज' नुयोबानो गावखानायनि अर्डार सोरबा जुदि आन्दलन नामाव ओंखारबोदोंबा गावखानाय बेबायदि माने अर्डार जारि खालामदोंमोन आरोखि सरकारा कन्ट्रल खालामनो हायैयाव आरो बेयो माने मा जाबाय बे फार्स्टआव बे सोमावसारनाया कोटाखौ लानानै जादोंमोन नालाय उनाव नाथाय बियो कोटानिफ्राय बारदेरनानै सरकारनि कारापसन सरकारनि माने मिसमेनेजमेन्ट मिसमेनेजमेन्ट अफ इकोनमिक्स बायदि माने आयदाफोराबो बेयाव माने हाबफादेरदोंमोन बे आन्दलननि आयदा जादोंमोन आरोखि बे आन्दलननि आयदाया माने बे 30% गभर्नमेन्ट रिजार्वेशन
कोटानि थाखायल' जानानै थायाखैमोन बे एन्टायार माने गभर्नमेन्टनि माने डिफेक्टिभ रुलिं सिस्टेमानो बे आन्दोलननि मोनसे आयदा जादोंमोन आरोखि ओरैबायदि जादोंमोन बेनिफ्राय बे आन्दोलनखौ होबथानो थाखाय शेख हासिनाया माने बांलादेश गभर्नमेन्टआ माने बिराद फोर्स बाहायदोंमोन आरोखि जेसेबां हायो माने पेरामिलिटारि मिलिटारि जेसेबां माने पावारफुल फोर्सेस दङमोन बांलादेशआव बे माने सोमावसारनायखौ आन्दोलनखौ होबथानो थाखाय माने बांलादेश गभर्नमेन्टआ फोर्सफोरखौ बाहायदोंमोन आरोखि जाय बुस्थुआ बांद्राय लिगेल नङा आरोखि सिभिलियानफोरनि सायाव स्टुडेन्टफोरनि सायाव माने पावारफुल फोर्सेस मिलिटारि बा बायदि बायदि माने पावारफुल फोर्सेसफोरखौ बाहायनाय एसेबां लिगेल नङा आरोखि बेनिफ्राय मा जाहैबाय बे बिराद रासिन सोमावसारनायखौ बै समनि माने प्राइम मिनिस्टार शेख हासिनाया थावरिनानै थानो हायासै आरोखि बिराद प्रेसाराव बियो थावरिनानै थानो हायासै बेखौ माने रिजाइन होनायनि बा मोनबाथाय बुथारगोन बायदि माने जादोंमोन आरोखि रायजोफोरा आरो बेखौनो गिनानै बे माने प्राइम मिनिस्टार शेख हासिनाया भारताव सिरि सिरि खारखोमाबोदोंमोन आरो भारताव खारखोमाबोनायनि उनावनो नेक्स्ट प्राइम मिनिस्टार जादोंमोन इन्टारिम गभर्नमेन्टआव माने मोहम्मद इउनुस होननाय आरोखि दा मोहम्मद इउनुसआ अपोजिशन पार्टीनि मानसिमोन आरो बिसोरनि माने बे मोनसे बिराद गिदिर पलिटिसाइज जालांदोंमोन आरोखि पलिटिकल इश्यू जालांदोंमोन आरोखि आरो बेनिखायनो अपोजिशन पार्टीया बेखौ स्टप लादोंमोन आरो बे अपोजिशन पार्टीनिनो लिडारा जाबाय मोहम्मद इउनुसमोन आरो मोहम्मद इउनुस बुंनानो बिराद नाजानायनि गेजेरजों बेखौ माने थादाव हाय खालामदोंमोन आरो भारताव खारखोमानो गोनां बाध्य खालामदोंमोन आरो भारताव खारखोमानाय लोगो लोगोनो बे अपोजिशन पार्टीनि लिडार मोहम्मद इउनुसआ मोना थारमाने सरकारखौ गावसोरनि आखायाव लादोंमोन आरो मोहम्मद इउनुसआनो बांलादेशनि इन्टारिम गभर्नमेन्टनि लिडार जादोंमोन आरोखि आरो बेनो बांलादेशखौ सालायबाय थादोंमोन दिनैसिम आरो बेनि नाजानायावनो बे माने इन्टारनेशनेल क्राइम्स ट्रिब्युनेलनि हेफाजाबाव जै साननिफ्राय माने शेख हासिनाया भारताव खारखोमानानै दोनफैयोमोन बे साननिफ्रायनो थारमाने बिनि इनभेस्टिगेसन जादोंमोन इनक्वायरि जादोंमोन बे माने बिराद गिदिर आन्दोलना माबोरै जानो मोनखो माबोरै एसेबां महर लानो मोनखो बेनि इनक्वायरि जादोंमोन आरो बे केसखौ बे आईसीटीआ लादोंमोन आरोखि माने इन्टारनेशनेल क्राइम्स ट्रिब्युनेलसआ लादोंमोन आरोखि आरो बे आईसीटीखौ बे माने शेख हासिनायानो दादोंमोन आरोखि शेख हासिनायानो बे आईसीटीखौ दादोंमोन माने आईसीटी माने बे मोनसे दहाय आं बुंनाय बायदि जेरै भारताव सीबीआई थायो सीडीआई थायो निया थायो बेबायदि मोनसे गभर्नमेन्टनि एजेन्सि बेबायदि गभर्नमेन्टनि एजेन्सिखौ बे माने शेख हासिनायानो दादोंमोन आरोखि आरो बे गाव दानाय बे ट्रिब्युनेलसानो बिनि माने फांसिनि साजाखौ फोसावदोंमोन आरोखि उपाय गैया आरोखि बे मानो होनबा बेनि अपोजिशन पार्टीनि मोहम्मद इउनुसआ इन्टारिम गभर्नमेन्टनि माबा जाबाय नालाय प्राइम मिनिस्टार जाबाय नालाय बियो बे माने अपोजिशन पार्टीनि लिडारानो हादोरनि लिडार जाहैबाय नालाय बिनि नारसिननायावनो बे आईसीटीआ खामानि मावनो गोनां जाबाय बिनि माखासे दफाफोरखौ माने एमेन्डमेन्ट खालामबाय आरो बेखौनो माने बे शेख हासिनानि एगेन्स्टआव माने केस सालायहोदोंमोन आरोखि आरो बेनि केसआ मैया दाखालि हियारिं जानानै भार्डिक्ट ओंखारबाय आरोखि दा मोनसे बाथ्रा मिथिबावनांगौ बे आन्दोलनावनो 10,000निख्रुइबो बांसिन मानसिफ्रा थैदोंमोन मायबा डाटाफ्राव नुगोन विकिपिडियाफ्राव 1000निफ्राय 1400 10,000निफ्राय 1400 मानसिफ्रा बेयाव थैदोंमोन आरो बेनिनो 30निख्रुइबो बांसिन अन्थाव गथ' फिसाफ्रा बेयाव थैनांदोंमोन बे आन्दोलनाव ओरैबायदि दुखुनांथावना more than 20,000 were injured and 11,000 were arrested आरो बे आन्दोलनावनो 20,000निख्रुइबो बांसिन मानसिफ्रा आघात जादोंमोन जखम जादोंमोन आरो 11,000 मानसिफ्रा माने खाजादोंमोन एरेस्ट जादोंमोन आरोखि दा बेबायदि ओरैबायदि दुखुनांथावना जाथायमोन आरो बियो बांलादेशनि दानिया मा दायाव बेखौ फांसिनि साजा होनाय जाखो सर्टआव आरोबाव खनसे बुंदों माने मार्डार अफ आनआर्म्ड प्रोटेस्टार्स माने बे मोनसे डेमोक्रेटिक आन्दोलनाव डेमोक्रेटिक मोनसे सोमावसारनायखौ माने डेमोक्रेटिक सोमावसारनायबाथ' बे सोमावसारग्राफोरनि अस्त्र थायाना हाथियार थायाना बे हाथियार गैयै सोमावसारनायखौ माने एसेबां माने लार्ज स्केलाव माने बुथारनो मोना आरोखि डेमोक्रेटिकनि रुल बायदिबा बिराद गिदिर माने फोर्सेस बाहायनानै बिसोरखौ दमन खालामनो मोना दा बेयो बेबायदि खालामदोंमोन बे मोनसे 1 नम्बर दाय बे मोनसे 1 नम्बर दायनि थाखायनो बेखौ फांसि साजायनाय जादोंमोन 2 नम्बर दाया जाहैबाय मा मार्डार अफ इउनिभार्सिटी स्टुडेन्ट्स इउनिभार्सिटीनि स्टुडेन्ट्सफोरखौ माखासेखौ डाइरेक्ट माने फेस टु फेस गावथारनाय जादोंमोन आरो माखासे आघात जादोंमोन आरो बेबायदि माखासेया थैदोंमोनबो बे जाबाय 2 नम्बर जाहोन 3 नम्बर जाहोना जाबाय नैबेनो आं बुंनायानो शुटिं डेड 5 protesters जागायजेननाया बेनोमोन साबा स्टुडेन्टखौ माने एकदम फ्रन्ट टु फ्रन्ट गावदोंमोन आरो बेनिफ्रायनो सोमावसारनाया गिदिर महर लादोंमन बे मोनसे दायावबो आरो नेक्स्ट दाया जाहैबाय मा फेलियर टु प्रिभेन्ट एट्रसिटिस एसेबां गिदिर हांगामा एसेबां गिदिर दावराव दावसिखौ माने बे प्राइम मिनिस्टारा होबथानो हायैनि दायावबो बेखौ फांसिनि साजा होनाय जाबाय आरोखि नेक्स्टआ जाबाय इनसाइटिं भायलेन्स बियो माने बे भायलेन्सखौ बे दावराव दावसिखौ बे हांगामाखौ दबथायनायनि सोलायै माने बियो इनस्टिगेटसो खालामदोंमोन इनसाइटसो खालामदोंमोन आरोखि माबोरै हायो माने बेखौ भायलेन्ट वेजों बेखौ दबथायनो थाखाय नाजादोंमोन आरो बेनि दायावनो बेखौ फांसिनि साजा
होनाय जाबाय आरोखि अर्डार्स टू किल बे डाइरेक्ट अर्डार होदोंमोन थारमाने दबथायनायनि सोलायै बियो बुथारनो थाखायसो बियो अर्डार होदोंमोन मानसिखौ बुथारनानैब्लाबो गावथारनानैब्लाबो माने बे आन्दोलनखौ दबथायनांगौ होननानै बियो अर्डार होदोंमोन आरोखि आरो बे बाथ्राफ्रा माने बे आईसीटी नि आरोखि बेनि दायाव बेखौ दा माने फांसिनि साजा होनाय जाबाय आरोखि माने इन्टारनेशनल क्राइम्स ट्रिब्युनेलनि आरोखि नेक्स्ट मार्डार टर्चार एन्ड इनहिउमेन एक्ट्सनि थाखाय बुथारनायनि थाखाय बिराद माने हाराखास्ति होनायनि थाखाय आरो माने इनहिउमेन अमानवीय होनना बुङो हारसाफोरा माने अना खाना गैयै बेबायदि माने खास्रि बिस्रि माखासे बुथारनाय सिथारनाय जखन खालामनाय बेबायदि एक्टिभिटी बेबायदि खामानिनि दायाव बेखौ माने फांसिनि साजा होनाय जाबाय होननानै आईसीटीआ बुंदों आरोखि दा सापर्टार्स भिउ माखासे सापर्टार्सफोरा बेखौ गोरोन्थिबो होनना बुंदों जेनेबा किन्तु बे जितु हियारिं बे हियारिंआव किन्तु जेब्ला माने आईसीटीआ हियारिं खालामदों फाइनेल हियारिंआवबो बे किन्तु शेख हासिनाया गैयामोन आरोखि कर्टआव दा बेनि एबसेन्टआवनो बे भार्डिक्टखौ होनाय जादों आरोखि दा बेखौ माने एसे आनडेमोक्रेटिक होननानै बुंदों आरो मानसिनि एबसेन्टआ माबोरै माने फाइनेल भार्डिक्ट जाजमेन्ट ओंखारहोखो बेखौ माने सापर्टार्सफोरा इलिगेल होननानै बुंदों आरोखि ओंखायनो फाइनेल जाजमेन्ट बायस होनना बुंदों बेयो माने सोरबा माने पलिटिशियानफोरनि फाव फान्दायनाय होननानै बुंदों माने अपोजिसन पार्टिनि ओंखायनो बुंदों मा पलिटिकेलि मटिभेटेड भार्डिक्ट होननानै बुंदों दा बेबायदि ओमफ्राय आरो नट ए डेमोक्रेटिक होननानै बुंदों आरो बेखौ दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ शेख हासिनाखौ मानि दायाव माबोरै बेखौ फांसिनि साजा होनाय जाखो एबा फांसिनि साजा होनो थाखाय फोसावनाय जाखो बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिबाय जानांगौ।